हेलो सिनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बायदि स्मकिं बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आं बैसोरनियानो मोजां दं फुंजानि थामोनखौनो मोनसे गोदान भिडिअ बा खनसेफोरा होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलायबाय थादों आं दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै सिनाफोर दिनै सिनाफोर गामियावसो दंफैयो दिनै गामिनिफ्रायसो दोनलांगोन माखौ आमसुवाबाबो बन्द गैया नालाय बिसिना दोनलांनानै दा फैफिननोसै आङो मैयाथ' मोनायाव बिबैनावसो हर थाहैदोंमोन नालाय बाबा हजोंहायनो थाबाय जोङो फुङावनो फैबाय आरो नैबेहाय न'आव जोंनियाव ओमफ्रायसो मामिखौ रेडि खालामनानै स्कुलाव दोनलांनो फैबाय आङो दोनलांनानै आंबो फैफिननानै दा मामिनि सुट्टि जानाय टाइमाव थांफिनसैलाय आरो आङो अखा हाबाय थादोंमोन ना ओमफ्राय नै दाथ' नागारथ'दों जाहैबाय गारियाबो मोनगोन ना मोना मिन्थिया आरो माथो सुनसानसो दिनै समबार हाथायलायबावसो मोनाबा ममा स्कुलानो सुट्टि जासिगोन खालामा जायो सोरबा लामाया रिउ खोमसि नुलायथारदों नै जोंना बिराद मोजां नुखादों भिउफ्रा फैलाव दुब्लि बारिफ्रा नै माइ गायनो हामथारबाय आमसुवा बायबानो गायसिगोन आरो दा दिनैनिफ्राय आमसुवा नालाय सानथाम सानब्रैसो ओरैनो सोरबा मानिगोन सोरबाथ' सानसे गाहामल' मानियोहाय आजिखालि गोदोथ' 7 दिन मानियोमोन ना दाना बिदि 7 दिन गाहाम थाला आमसुसुवानि हाग्रा एवनाय नेम बायदियै ना आदा एसे हो औ न'आव दंफैथ'यो आमसुसुवाबा माने गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदि लामा हाग्रा एवनाय नेम दं नालाय बेबायदिनो जोंनि गामिनानै हाग्रा एवलायबाय आमसुवानि बाजार थांसैलाय समबार हाथाय जाहैसै दिनै समबार बाजार जाहैनोसै एसे आमसुसुवानि सेलाय दंबावोसो 8था बारलायलायबाय आमसुसुवानि थाब फाननानैसो थांजोब्बाय ना मालाय थांनो जोंहा दासो गामिनि बाजार मैगं थाजा मोनोमोन दा मोनगोन ना मोनलाहाय अखा हानायनि बाजार लामाफ्रा मा सिस्टेम जानानै दं जाखो फाननायजोंनो गोदान मा लाखोमादे ओं आमसुवा नालाय फैयाखैदां ना अन्थाइ बालाबाथिया मा लाखो पटल थालिर मैखुनखौ बेसेबां फाननाय जाखो हो अबे थालिर मैखुना बेसेबां जाखो बेलाय 20 थाखा मोननैजों 30 थाखा जाया मानि बेलाय हाग्रानि थालिर हाग्रानिया गोथावसिन जायो बे माबायाव थाग्राया बागानफ्राव थालाग्राया
नैबेखौ लांसै मोनसे आयौ फैसा एसे खुस्रा गैया मा फानो आसाना बाजैया बैबायदिखौनो बायदों माखौ सोग्रा गोनांलायखौ बैखौ आसानखौ माखौ एसे फैगौ गस्ला गस्लि मा लाखो बाजै लोंग्रोदो होमबालाय दे लोंग्रो दाखालि बाजार थांनानै फैलायबाय नै मैगं थाइगं लाबोस्रांबाय आंहाथ' नै बेखौसो लाबोखादों मैखुन आइरनजोबसो आंना दिनैना मैगङा मैखुन लाबोदां मान्दे माबा माबि खरसा सप्ताहेकनि जानाय लोंनाय संसैलाय जानोसैलाय दा नै एसे गामियावनो एसे मन्दिर दं नालाय बेनि आंना थाबिज दं नालाय दिनै एसे थाबिज सुनो थांनोसैलाय आमथिसुवायावनो सुयो नालाय जोंना मन्दिरना दा एसे थाबिज सुनानै फैनोसैलाय गामियावनो दंखायो दा नै मन्दिराव सफैबायानो आङो ओमफ्राय मन्दिरावबो ओरैबायदि बिहिर हनै मन्दिर सिङाव मालायफ्रा बुंजासे दंखायो आरो नै ओरैबो बुंजासे दंखायो न' सिङावबो आंहाथ' लास्टआव फैनाय नालाय एसे लास्टआवसो मोनसिगोन दा नै थाबिजबो सुनानै फैखांबाय नेब्रुनि न'आ बेथिंजाय थांनांगौ नालाय नै सिं आरो एसे सिङाव थांखांबासो स्रां मोनो थांसैलाय दा न'आव ओंखामबो जायाखै ओंखामबो उखैबाय जिनो नै खान्थाल दानग्राया बे साराया ओमफ्राय नै ओरै नायनानैसो थायो नायनानैसो जायो हौवाफ्रा नै गैया हिन्जावफोर मावनायखौसो जायो बिराद जारला दाउ गोदानो रोङा दाउ गोदानो रोङा ना मासे सायनो रोङा मा जानो हिन्जावफोरनि जोबसो नै दाउ सिथारनो रोङा खमसे खम बेफोरखौ नङा दाउबो सिथारनो रोंनांगौ बेखौबो रोङा जोंनि हौवाफ्रा आलदासो आमथिसुवानि खान्थाल जानोसै जोब्बाय ओजों गिखानायखा गारियानो सालायबाबो जाला आंहा मबाइल लाखानाय गिनाया थैनोसै आरो बिजों ओजों गावसोरखौ नायबा गावसोरनिथिंबो जाखादों बे अखा मोफ्लांनाया आयौ आब'खौ नोंसो लाबोदो खान्थाल जानोसै आयौ नैबे फिसायासो बिराद गोथाव जागौमोनदां बेखौसो जागौमोन ना बे सोरनि मारै गाव हारसिं जाजोबनो आरो गोथांसो ज' खान्थाल जालायबाय नै जोङो सासेया गैया सासेया फिसाजोखौ स्कुलाव लायनानै ओमफ्राय एसे देहायाबो थिग नङा नामा जायासै आरो बियो न'आव उन्दुनानै थाबाय दा नै जों गोजाल' जालायबाय नङाबा जोङो बिजावजालि साब्रै ज' जायोमोन दिनै सासे गैया ओमफ्राय नै हौवायाबो सासेल' दङ न'आव बे सासेयानो लोगो लाफाबाय जोंजों आमथिसुवानि नामाव एसे जासाबना होनसै खान्थालखौनो थांसैलाय आङो नै थफ्लायानो जोबखाया नोगोद थफ्लाखा मा लाखोथाय दिनै नङा आमिर सारनि बेखौ दाना थाइलग दा होस्लाय नोंबो हिन्जाव आमथिसुवा जोब्बाय खान्थाल थाइजौ जाखांबाय दा न'आव थांसैलाय टाउनाव फिसाफोरनिबो टिउसन दंस्राङो आरो आलासि सेंग्राफोर बिराद बुरजा दङ जोंहा दिनै दा मोनसिगोन सोर सेंग्राफ्रा आलासि सेंग्राफोर दङ ग्रोम लावगा लावथि कालाबो दोङो गुबुनबो दोङो जोबनो गैया होनदो खाला बगा मानसियाव गावस्रा दुगैहैनो हानायखाय खाला बगा मानसिल' होनथारदोंना जोंखौ लाङा गारा
जोंखौ लाङा गारा खालामो माथियाव आयु बेनिफ्राय गाबजोबखायो सिलिया दिनै बेटारिबो मोनबाय आङो हारसिङैसो रावबो गैया ओमफ्राय ज' बिजावजालिफ्रा दोनबोबाय आंहा गारबोनो बानाय मोनलायलायबाय आरो नै थफ्ला थफ्लि मा दङ मना मोननैखा गौरां मोनफैबाय नै गौरांनि दैयाबो देरगासिनो दंथारो अखाबो जाहागासिनो दं नालाय दा नै सोनाफोर आङो फिसाफोरनो नैबेखौ एवनानै होबाय अंगनबादिनि मोननाय सुजिथां माथां माबा जुखाम साथुथां माथां बेखौ नैबेबायदि नानानै दसे दोनबाय आङो सिनि होनानै ओमफ्रायसो नैबेबायदि बिस्कुट बायदि फिसा फिसा लारुथां माथां दानानै एवबाय नै जा गोथावबो जाखायो गेस्रेमनो गथ'फ्रा जागासिनो नै खथायावनो थानो मोना नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबायदि बानायरोङाखैबा सावनानै जा ओरैनो आदानि खालामनाङा हेल्दिसो बेयो हेल्दि फुडसो अंगनबादिनि मोननाया आरो सोरबाबा गाइखेरजों सोमनानै जाबाबो मोजां आरोखि गाइखेरखौथ' बाहा मोनफ्लायबाय थानो मानसि बुरजायाव गाइखेरानो ओरैबायदि दामखा जोंना ओरैनो दा बेबायदि खालामनानै होबाय आरो आं उन्दैफोरनो ओंखाम जानोसैलाय जोंहा दिनैबो आलासि सेंग्रा माखासेफोर दंलाय नै दालि जहल ओमफ्रायसो दाउ एवनाय दाउ दिनै एसे आलदा किसिमनि एवदां ग्रेभि गोनां नै जा गोथाव नुखाबाय खिन्थु आङो दिनै समबार नालाय जाया आरोखि बेबायदि संजां गोथावनो फिसाफोरनो जाहोनसां आलासि सेंग्राफ्रा ओंखाम जाबाय नै जोंना स्र' फिसाफ्रा नायनाय बेसेबां गिदिर जाखो बोरायजोब्बाय देरजोब्बाय सेंग्रा लावगा सोरबा लावगा सोरबा लावग' सोरबा मथा सोरबा मुथु एनसिसि गेलेनोसैनो गावहा जि खुसि गोथाव जानो नायाखै ओंख्रिया बेदरा बिदा थांसैनि आलासि जाफैसांदों मालाय ज'नो ओंखामानो थोलायलायासै दिनै गोथावद्राय संबाय जाहैदों बिमायंआ ओमफ्राय ओंखाम थैनि मानो गोथाव संद्रायो नायलायबाय एसे संफिनबायसो आङो माने फिसाजोआ एसेल' मोनजासिगोन सेंग्रा देरजोब्बाय नालाय फिसाफ्रा एसे जानो हानाय जाहांबाय माखासेखौ आङो बारा मोनथियाना बेसेबां जायो एसे खम जाबाय आरो